सार्भिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैथारबाय बेबायदि समाव बिपिएफ हान्जाया अदेबानि नैबे दतमायावहाय रोजा रोजा लाइमोनफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाया जयनिं सानफ्रामबो जाबाय थादों बेबायदिनो दिनैबो सेरफांगुरि आरो नैबे दतमायाव गोबां लाइमोनफोर जयन जाबाय मा फोरमायगोन दे खुलुमबाय जोङो दतमा समष्टि हिसाबै थांनाय 2005निफ्रायनो जेरैबायदि नांगौ बेबायदि जों स्ट्रंखा आरो दा 2025नि जे जानो गोनां सेप्टेम्बरनि 22 तारिखआव जानो गोनां जे इलेक्सन बेवहाय रायजोफोरनि बिराद बिपुल मोनसे हहारि रायजोफोरनि मोनसे बिराद अनसायनाय बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि मानसिफ्रा जोंखौ मदद होनो थाखाय लैहोर लैहोर फैयै फैयै जयनिं जागासिनो दं जों थांलायना गावसोरनो फैनानै जयनिं जानो होननानै बिथांमोना फैयो आरो जोंखौ लेंहरनानै जायगा जायगा जयनिं खालामो आरो दाबो मोननै खालामखांबाय आङो आरो दा थांबावगोन मोनथामसो जायगा दंबावो बेयाव थांबावगोन आं गोसो गोरबोजों बिथांमोनखौ बरायदों बिथांमोना निष्ठाबान मोनसे कर्मि जानो बा गोसो होनानै बिथांमोना जोंखौ मदद होनो फैदों आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि जानानै बा बिपिएफ राजनिति दोलोनिफ्राय आङो आंनि गोरबोजों बिथांमोनखौ खावलायदों बा बरायदों जाहाथे बिथांमोननि जोंखौ सहाय खालामनो ओंखारबोनाया निस्सय बिपिएफ राजनिति दोलोखौ आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जों गोख्रोंसिन खालामगोन बा जानो हागोन आरो आसा खालामदों बिथांमोननि नाजानायजों आरोबाव बिपिएफआ जेरैबायदि पजिशनाव दं बेनिफ्राय बांसिन मोजां पजिशनाव थानानै जोङो बे दतमा समष्टिखौ उद्धार खालामनो हागोन होननानै जोंहा आसा दं आरो मिजिं दं गोजोनै बिसायख'थि खुंनायनि थाखाय गिबि मन्थ्रि बिथाङा खावलायबाय थानायाव बा बुंबाय थानायावबो उदालगुरि जिल्लानि माखासे जायगायाव आरो बेबायदिनो क'क्राझारनि बावखुंग्रियाव एसे हिंसायारि जाथाय जानाय नुनो मोनदों थ' आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट लाइमोन आफादनि इयथ बिपिएफनि आङो आफादगिरि हिसाबै आं साफ्रोमखौबो खावलायगोन बेवहाय आङो मोनफ्रोमबो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जथ' राजनितिक दोलो बिथांमोना गेलेयाखै मानो बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिजेपिआनो जा कंग्रेसआनो जा आं मोनफ्रोमबो स्तरनि बा मोनफ्रोमबो राजनितिक दोलोनि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायगोन जोंनि वार्कार बिथांमोनखौ आं खावलायगोन जोङो संजमैनो सान्थि मोनसे सुस्थ' मोनसे परिबेसाव थानानैनो जों राजनितिखौ खालामनांगौ बेवहाय दाङाबाजि खालामनायनि सोरखौबा मैहेर दावहेर खालामनायनि राजनिति खालामनो नाङा बेवहाय जों गोजायैनो जोंनि बे ओनसोलनि बिदा फंबायानो बेवहाय राजनिति खालामगोन बेवहाय सोरबा बिदा फंबाया गाज्रि बै मोजां बेजों खोथा गैया जायहा रायजो राजाफोरनि अनसायनाय बांसिन मोनगोन बेनो देरहागोन आं ओंखायनो खावलायनो लुबैदों बेवहाय दाङाबाजि खालामनाय बा सुथ्रा सुथ्रि खालामनानै राजनिति खालामनायाव जाय जेबो अर्थ गैया जेबो जुक्ति गैया होननानै आं सानो ओंखायनो आं गोरबोजों खावलायगोन क'क्राझार डिस्ट्रिक्ट इयथ बिपिएफनि आफादगिरि हिसाबै आं खावलायगोन जाहाथे गावनि नीति आदर्शखौ लानानै फोसावदिं मेलाव फोसावनांगौ रायजो राजाफोरनि भटखौ आदाय खालामनानै लानांगौ आरो देरहासार जायोबा जायनि राजनितिक दोलोआ बांसिन मोनगोन बिथांमोनानो सरकार जागोन आरो जोंहाबो जों बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै जोङो निश्चित बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिपिएफ राजनितिक दोलोनि बेवहाय सरकार जागोन बेवहाय जों बुंनाय बाथ्रा नङा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरा हाग्रामा महिलारि सारखौ फिन खेबसे चिफ महरै लुगैबाय आरो लुगैदों बिजनेसमेनानो जा एग्रिकालसारिस्टआनो जा दखानदारानो जा फिसा फालांगि खालामनायानो जा मोनफ्रोमबो स्तरनि मानसिया फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारि सारखौ सरकाराव बसायफिनगोन बे 100% रोखा जाबाय ओंखायनो आङो दतमा समष्टिनि जोंनि रायजो राजा लाइमोनफोरखौ आरो मोनफ्रोमबो स्तरनि स्तरनि मानसिफोरखौ आं खावलायगोन गारजेन बिथांमोनखौ खावलायगोन जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोजों लैहोर लैहोर फैनानै जोंजों सहाय सहायता खालामनांगौ आरो बे ओनसोलनि जौगाखांनायनि हाबाफारिखौ जों ज'यैनो खामानि मावलांनो हानांगौ होननानै आं बयखौबो खावलायदों